Subscribe खालाम आंनि YouTube चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो दाबायनानै हो जाहाथे गोदान भिडिअ'आ नोंनिसिम सिगांग्रो सहैग्रोयो। बेसेबा गुवार रिउ रिउ साहारा गेजेराव बेसेबा गोथौ बे सोंथि गोनां जिउआव नोंखौ लोगो मोनना गोजोनग्लायो गोरबो आंनि साया हो नों थांना थानो नोंखौ लोगो मोनना गोजोनग्लायो गोरबो साया हो नों थांना थानो नोंजोंनो दङ आंबो नोंनि थाखाय जोनोम लादों जिंगासिनो नाङा नोंनि थाखाय आंनि जोनोम जेननायनि मिजिंजों बुरखाय जानो नाङा नों सिमां नङा जिउआ सनो जेननायनि मिजिंजों बुरखाय जानो नाङा नों सिमां नङा जिउआ सनो बेसेबा गुवार रिउ रिउ साहारा गेजेराव नोंजोंनो दङ आंबो नोंनि थाखाय जोनोम लादों। Thank you for watching my video.